बेयावनो साबायखर जासिग्रोबाय सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि 7थि से बोसोरारि जि जथुम्मा बे जथुम्माखौ दिनै बिथांमोना बिबारि गामिनि नैबे खेराइसालियाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों। बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों। जेरै बिथांमोना गेवलां मेलनि सिगाङाव जिहेतु डेलिगेट जिरायबाय, बे डेलिगेटनि गेजेरजों बिथांमोना माखासे थांखिखौ लादों होननानै आं मिथिदों आरो थांखि लानायनिबो प्रयजन दङ। जिहेतु जोङो दिनै बुंनांगोन सोलोंथाइनि खोथाखौ बुङोब्ला दिनै जोङो खोब जों सोलायबाय थादों, गाख्रबलायबाय थादों। नाथायबा दिनै जोंनि सरकारा जोंनो जाबायदि फोरोंगिरिफोर होनांगौ आरो जाबायदि फोरोंगिरि थिसननांगौ बिनि सायाव बिथांमोना जोंनो थिसनाखै। दा बेवहाय दिनै बुंनांगोन मोनसे खोथाखौथ' जोङो गोबांबार बुंबोबाय जे जोंनि बर' फरायसालिफ्राव दिनै सरकारा बिखेखকৈ सरकारा दिनै राव रोङै फोरोंगिरिफोरखौ थिसननानै जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफोरखौ बुथारनाय लामायाव लांगासिनो दङ। दा बेखौ जोङो सरकारखौ खावलायदों जे बिथांमोना जे जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफ्राव जाहाथे जोंनो बर' रोंनाय बा बर' फोरोंगिरिफोरखौ बिथांमोना थिसननो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों। आरो जोङो उनबारफ्राव जुदि जोंनि बर' फरायसालिफोरखौ जुदि बुथारनायनि थांखि सरकारा आन्दोआव लाखुमाबाय थायोब्ला बिनि सायाव जोङो होख्रावनांगौ जोङो बायध' जागोन। जों सरकारनि बेरेखायै जोङो माखासे खामानि मावनो जागोन। आं बेखौ सरकारखौ दिनै खावलायगोन। आरो जोङो खावलायदों जे जोंनि सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद, बे बर' सुबुं आफादा जिहेतु जों हारिनि थाखाय जिहेतु खामानि मावबोबाय थादों आरो हारिनि थाखायनो जों खामानि मावलांनांगोन जिहेतु। दा बेवहाय फैबाय थानाय समाव जिहेतु जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि बा दिनै मेट्रिक आनजादा जिहेतु लांगोना मोखाङाव मोनफैबाय, फेब्रुवारिनि 15 अक्ट'आवनो जिहेतु जागोन। दा बे जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ उत्साह होनो थाखाय, थुलुंगा होनो थाखाय जोंनि दख'रा आफादफोरखौ जों खावलायदों। जोङो गार्जेन बिथांमोनखौ लोगो हमनानै फरायसाफोरखौ लोगो हमनानै थुलुंगा होनाय जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिथांमोनखौ जों साननैसो उनावनो लानो थाखाय खावलायदों। आरो बेयावनो जों खावलायगोन जे फैबाय थानाय समाव जोङो जिहेतु सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बिथांमोना जिहेतु जोंनि सावरायमेलफोराव जाबायदि बाहागो लादों, सावरायमेलाव जाबायदि हेफाजाब होदों, बेनि थाखाय बिथांमोननिसिम गिबियाव रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो नैबे सावरायमेलखौ खुंफुंनायाव जाय बिथांमोना अनसुंथाइ होदों, बे अनसुंथाइ होगिरि बिथांमोननिसिम आङो जिल्ला आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। आरो मोनसे खोथाखौ जोङो साबायखर जासिनांगोन, मानोना जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि साफ्रोम मावथि बिथांमोना, दैदेनगिरि बिथांमोना गाव गावनि रांजोंनो, गाव गावनि अनसुंथाइनि गेजेरजोंनो नैबे जि सावरायमेल, बे सावरायमेलखौबो बिथांमोना दिनै खुंफुंदों। बेखौ जोङो जिल्ला आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो लोगोसे नैबे हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय बिबारि गामिनि साफ्रोम जोंनि रायजो राजा बिथांमोननिसिम, आइ आफा बिथांमोननिसिम, लाइमोन बिथांमोननिसिम आं बे समाव रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि दख'रा आफादफोरखौ, जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ, जोंनि दख'रा आफादफोरखौ, जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जे जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय जोङो रायजोनि अलखद समाव जाहाथे जोंनि दैदेनगिरिफोरा जाहाथे गसङो, आं बेखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन। नायोब्ला दिनै सोरबाया जोंनि दैदेनगिरिफ्रा फेमिलि जाबाय, न'खर जाबाय, सोरबाया फेमिलि जायाखै। नाथायबा जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो जिहेतु सिगाङाव आग्रह दंमोन, मावबोदोंमोन, बै समाव हयथ' रां रुफानि जि प्रयजन, बे प्रयजनाव एसे खममोनब्लाबो नैबे बोथोराव जे थाखा फैसानि गोबां थारमाने उसुबिदा, दा बेनि खारनाव हयथ' जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा जिहेतु जाथिनि खामानि मावनो ओंखारनाय, हयथ' बियो एसे ब्रेक जादों। दा नाथायबा जों नुदों ब्रेक जादोंब्लाबो जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिम ओंखारनाया खम जायाखै। माबा समफ्राव साफा सानै दैदेनगिरिफ्रा एसे खम जानो नागिरदों। जों बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जोङो जिहेतु जाथिनि थाखाय जोङो दिनै बुंनांगोन जे जोंबो सासे बर' फरायसा आफादनिनो सासे दैदेनगिरिमोन। दा दैदेनगिरि हिसाबै जोङो दिनै जाथिनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय जोङो फावसयाखै आरो फावसायनायबो नङा। आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो न' डाउट माब्लाबा समाव माबा मोनसे रां रुफानि थाखाय उसुबिदा जागोन, अब्लाबो जोङो बेखौ जेनना थानांगौनि खुनु प्रयजन गैया। हयथ' बेबो जों बबेबा मोनसे समाव जिहेतु जोङो सुफुंजागोन बा जाफुंगोन। बेखौ सुफुंनो थाखाय जिहेतु जोङो बा बेखौ जों मावफुंनो थाखाय बा जाथिनि थाखाय मावनो, हारिनि थाखाय मावनो थाखाय जिहेतु जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलबो मोनबाय। बिटिआर एकर्ड, 3थि बिटिआर एकर्ड गोरोबथानि गेजेरजों
मा होनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो जिहेतु 2020नि 27 जानुवारियाव जिहेतु दाफुंनानै होजाबाय दा बेवहाय जोङो जेनना थानांगौनि मा खोथा दङ दिनै जोङो जिखौ नागिरदों जों बेखौनो दिनै मोननो थांबाय बिटिआरनि बायजोआव जोङो दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय जोङो सानसेब्लाबो जोङो जोंनि बर' गामिफोराव बा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों जे जोङो डेभेलपमेन्टनि माखासे जिहेतु खामानिफोर दङ बा डेभेलपमेन्टनि जिहेतु खामानिफोर मावगासिनो दङ आरोबाव जों फैबाय थानाय समफ्राव जिहेतु गभर्नमेन्टआ जुदि जोंनो सरकारा जुदि जोंनो भिलेज नटिफिकेसन खालामनानै थाबैनो जुदि इलेक्सनखौ फाथिना होयोबा बिसायख'थिखौ फाथिनानै होयोब्ला जों रां बावजाखौ जिहेतु बुरजा मोनगोन बुरजा मोनोब्ला जों माखासे खामानि मावनो थाखाय जिहेतु मोजां जागोन बेनिखायनो जों सरकारखौ खावलायदों जे बिथांमोना थाबैनो जोंनो जाहाथे भिलेज नटिफिकेसन खालामनानै बिसायख'थिखौ थाबैनो जानायनि बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै जोङो सरकारखौ जोङो खावलायदों सरकाराव जाय बिथांमोना दङ बिथांमोनखौ खावलायदों आरो जोंनि BKWSनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों खावलायदों जेसेबां हायो गभर्नमेन्टजों लोगो जानानै खामानि मावनो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों आरो फैबाय थानाय समाव जों बेखौनो खावलायगोन जे जोंनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय माखासे जाथिनि खामानि मावनानै मावनो ओंखारनाय जा दैदेनगिरिफोर दङ दिनै बिथांमोनखौ जों उन जानानै दं होनोब्ला फावसायनानै दं होनोब्ला जों गोरोन्थि जागोन बिथांमोनाबो उन फावसायनानै थायाखै बिथांमोना मायबा मोनसे समाव ओंखारनो हायाखैबाबो मायबा समफोराव बिथांमोना जों ओंखारनानै जों दिनै हेफाजाब होगासिनो दङ आं बे हेफाजाब होनायनि थाखाय बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो बे समाव रोजा रोजा साबायखर जासिगोन दिनैहाय सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं बेखौनो बुंनो सानो जिहेथु जोंना देग्लाय नैबे खुंनाय जिथु बोसोरसालि जथुम्मा बेयो 7थि बोसोरारि जथुम्मा आरो बे हाबाफारियावनो जों सानसेनि मेहेरगोनां मोनसे हाबाफारि लानानै खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो सिगांनि मावलांखांनाय गोबां दैदेनगिरिफोरनि मावबिदां बेफोरखौ जों दिनैहाय सावरायनाय जायाखै जिहेथु जोङो फैबाय थानाय बोसोरफ्राव जोङो जिहेथु देग्लायखौ लानानै बोसोरसे जोंहा फुरा जोङो आफादखौ दैदेननो मोन्दोंमोन बे दैदेननो मोननायजों मा जाखो मा जायाखै बेखौ जुदि जोङो थोंजोङै बुंनो थाङोब्ला जों जिल्ला आफादनि माखासे बिथोन बायदियै जोङो जाय बिथोनफोरखौ हरदों बिथांमोना जोङो बिथोन बायदियै मोनफ्रोमबो आयदानि खामानिखौ हयथ' जोङो थोजासे मावबोनो हायाखैबाबो जोङो फ्राय 90% जोङो मावबोनाय बायदि मोनदों बेवहाय बुंनो थाङोब्ला बांसिनै जोङो जोंनि आथिखालनि जा थासारि सोलोंथाइ आयदा बा उन्दै गथ'फोरनि माखासे गुबुंले आबहावा बेफोरनि सायावनो जों गोबां मावबोनाय बायदि मोनदों लोगोसे गामि ओनसोलफोराव थांनानै जोङो जोंनि समाजनि जा आबहावाफोर जों बेफोरनि सोमोन्दै सावरायहैनाय जादों बेफोराव जों रायजोफ्रा लोब ओंखारनानै जोंनि जा आयदाफोर लादों बेफोर आयदाफोराव मदद खालामदों बिथांमोनखौ जोङो साबायखर होनांगोन आरो जोङो बे समाव दिनै सावरायनाय जादों बा जों बोसोरसे दिनाव फ्राय जोङो मावबोनाय जादों गोबां जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि ओनसोलफोराव गामिफोराव गोबां दैबाना लोमजानाय बा बिदिनो माब्लाबा सम बोथोर लानानै बारहुंखा बारनाय बा सोलोंथाइ अबेबा ओनसोलाव सोरबा गथ' गथायफ्रा एसे गुबुंले खालामनाय बैफोर बाथ्राफोरखौ लाना जोङो सावरायलायनाय जादों आरो जोङो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो फोसाबनायनि बाथ्राफोरखौ जों सिन्था धारा खालामबोदों आरो फैबाय थानाय बोथोराव जोङो मोनसे थांखि लादों जिहेथु जोङो जोंनि जा थांखिफोर लानाय बेखौ जोङो जिल्ला आफादसिम दैथायहरगोन बेफोरनो जाहैबाय जोङो सोलोंथाइनि सायाव सावरायनाय आरो गुबै नोंथांमोननि ओनसोलनि गुबै जेंना होननानै बुङोबा जोंनि ओनसोलाव दा सोलोंथाइनि मोनसे जेंनाखौनो जों बुंनांगोन सोलोंथाइनि जेंनायाव ओरैनो मा उसुबिदा दं सोलोंथाइनि जेंनायाव जोंहा दासिमाव जोंनि फरायसुलिफोरा जिहेथु फेग्रा मुवा लानाय बा बिदिनो बा गाज्रि बारहावाजों थासारिजों गोबां गथ'फोरखौ जों सोमोन्दो लानायखौ नुनानै मोन्दों बेफोरनो जोंनि गुबैसिन बुंनो थाङोबा गाज्रि थासारि होनना जों बुंना लानांगोन जों बेखौ फोसाबनो थांनायाव जेंना बेयो थोंजोङै बुंनांगोन बेनो मेजरसिन मोनसे जेंना होननानै जों बुंनांगोन आरो बेनि थाखाय नैबे बोसोरसेनि जिथु रिपर्ट बायदिबा जों दिनै थांखि मोनसे लादों जे जोङो
गामि ओनसोलाव थांनानै गामि ओनसोलनि आफादगिरि नेहाथारि बा जोंनि मावथि सोद्रोमाफ्रा मोनफ्रोम गामियाव सासे सासेब्लाबो जोंनि सोद्रोमाफोर दंखायो। जों बेफोराव नायगिदिंनाय हाबाफारिफोरखौ जोंनि मावथि जोंनि सोद्रोमाफोरखौनो जोङो बिबान होनाय जादों आरो जोङो सम बोथोर लानानै जोंनि आफाद हिसाबै जोङो गामि ओनसोलाव हाबनानै बेफोरनि सायाव सावरायनानै जाहाथे मा समस्या दं ओनसोलाव बेखौ जोङो सुस्रांनायनि मोनसे राहा लामा लादों आरो दा बे राहा लामा लानायजों लोगोसे जोङो बुंनांगोन जे जोंनि गोबां थांखि लानायफोराव मायाबा मावबोजायाखै दा बेफोरखौ जोङो गोख्रोंसिन एबार थांखि लाना मावनो होननानै जों आखायाव लानाय जादों। बेखौथ' जोङो थोंजोङै बेसेबांबा जों सुख'हायै मोनसे जेंना होनना बुंनांगोन जों दखरानि जानानै जिहेथु जोंनि मिडियामफोरा बर' मिडियाम फरायसालि होनना जों बुंनांगोन। दा जुदि बेवहाय आसाम गभर्नमेन्टनि माखासे नारसिननायनि गेजेरजों जुदि फोरोंगिरिफोरखौ जुदि गुबुन मिडियामनि जुदि हरोब्ला जोंनि उन्दै गथ'फ्रा निस्सय बुजिनाय नङा आरो जोंनि जौगानांगौ बायदि जों जौगाहोनो हानाय नङा गथ' गथायखौ। ओंखायनो जों सिन्था धारा खालामदों जाहाथे गभर्नमेन्ट सालायगिरि बिथांमोनखौ जों नारसिनगोन जे जाहाथे समजों बोथोरजों लोगोसे थाफानानै जाहाथे मोजां खामानि मावनानै बा जोंखौ जौगाथाय खामानियाव गुबुनारिफोरबायदिनो लांफानांगौ जों बे बाथ्राखौ बुंनांगोन। जिहेथु दा जों नायनानै मोनो जिहेथु जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोरखौ बांसिनै खेंख्रा मेगनजों बा खेंसिला महरै जों नुनानै मोननाय जादों। दा बेफोर जाहाथे बेफोरबायदि जानाङा जों आफादनि जाना जों नारसिनगोन जे जाहाथे गुबुन माहारिफोर बायदिनो जोंबो एखे रोखोमै थांफानानै जाहाथे जोङो खामानि मावलांनो हायो बा आफादफोरा जेबो जेंना जेथो जाया जों बेखौनो हास्थायगोन। ओरैनो दासिमावथ' जोङो बेखौ जोङो दाजाबदानखौ खालामाखैब्लाबो जों मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे जों मिन्थिबाय दङ ओनसोलाव फ्राय फरायसालिफोराव बिदिनो गुबुन मिडियामनि होननानै बुङाखैब्लाबो आं मोनसे खोथाखौ बुंगोन जे जिहेथु गोबां फरायसुला थासान्दियावबो जोंनि गावनि मिडियामनि बा नांगौबायदि मिडियामनि फोरोंगिरिफोराबो एसे खम जानानै दङ। हमना ला 60-70 फरायसुला थानायावबो सासेल' फोरोंगिरिफोर दङ। बेफोरबो जोंनि थाखाय जेंना दङ आरो लोगोसे जोङो मिथिना मोन्दों जोंनि ओनसोलावबो मोनसे माने गोजौसिन आरो गेजेरारि फरायसालि गंसे दङ सतिश बसुमतारी होननाय। दा बेवहायथ' बुंनो थाङोबा 60-70 जौखोन्दो फोरोंगिरिफोरानो गुबुन मिडियामनि बा एसामिस मिडियामनि होननानै जों मिथिनानै मोननाय जादों। दा बेफोराव निस्सय जोंनि फरायसुलिफोरा हाजासे खस्थ'नि गेजेरजों भुगिना दं होननानै जोङो साननानै मोनहरो आरोखि।